जोंनाव सफैदों जोंहा गुड मर्निं खोनादों मर्निं मर्निं आगै खबर जोंहा हायासै आगै गुड मर्निं आब' खोनादों मर्निं आगै मा खालामदों सिखारबायना ओमफ्राय जिनां आगैया जोंहा मानखो मा खबर जाना होनबाय आरोना खबरा मोजां आगै नोंहालाय ओमफ्राय जोंहा खदाल आगै सफैबाय मर्निं आब' होनदों मर्निं आगै खदाल आगै डिउटि थाङाखै नामा मा खबर ओमफ्राय जोंहा हायनास्रि आइया लाइक थुखिला बायबाय दे होनदो ओमफ्राय जोंहा जिउ नाङा मा होनखो बाजै सिरिसो माथो होनदों आरो ना जिउनां आगै जोंहा धनु सफैबाय जोंहा गुड मर्निं पारि दारलिं होनना हरबाय आरो ना मर्निं धनु कलिजा मर्निं मर्निं मस्ट वेलकाम दे गासैखौबो ओमफ्राय जिउनां आगैया जोंहा हायनास्रि सना मानो सैया सुखुवा होनदों आरो ना मानो सैया सुखुवानो हायनास्रि आगै ओमफ्राय जोंहा हायना आगैया आं ओंखाम ओंख्रि संगासिनो आब' होनदों आरोना संबायानो आगै दानो फुङावनो जायोलाय ना ओमफ्राय जोंहा धनुआ मा होनखो गुड मर्निं हायनास्रि सना बिखा होननानै हरबाय नै हायना सना जिउनाङा जोंहा धनु मा खबर होनबाय आरो ना ओमफ्राय हायनास्रि आगैया जोंहा मर्निं धनु कलिजा हाउ आर इउ होनना सोंहरबाय नै हायना आगैया जोंहा ओमफ्राय जिउनां आगैया जोंहा मा होनखो मा सना मा होनबाय आरोना ओमफ्राय हायनास्रि आगैया जोंहा ओमफ्राय मा होनखो जिउनां सोर जालायखोथाय होनदों आरोना जानो सोर जालायखोथाय सोंलाय जिउनाङा सोर ओमफ्राय धनुआ जोंहा मा होनखो आंहा मोजां दे नोंहालाय जिउनां होनदों ओमफ्राय खदाल आगैया सुटि जाथारसै आब' होनदों ए हरनिफ्राय नाइट डिउटि नामा आगै खदाल आगै ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो आं एयारसो हायनास्रि होनदों सिनायाखै आरो न' सिनायाखै हायना आगैया एयारसो हायना आगै जिउनाङा जि गाजा नाम लाखायो जोंना ओमफ्राय बाजै होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा क्रिकेट बय सफैबाय नै जोंहा हाय हेलो क्रिकेट बॉय मोस्ट वेलकम मेरी लाइव स्ट्रीम में आपको स्वागत करती हूँ आप कहाँ से हो यू फ्रॉम बोल रहा है आई डोंट नो इंग्लिश टॉकिंग प्लीज टेल मी हिंदी ओके क्रिकेट बॉय जस्ट हिंदी आती हूँ मैं थोड़ा थोड़ा मेरी फ्रॉम आसाम से हो मैं आप कहाँ से हो ओमफ्राय धनुआ जोंहा मा होनखो पारि दार्लिं साहा लोंबाय नामा होनदों 6:30 लोङो आं लोंबाङा आङो साहा बांसिन इदिनो थायो ओमफ्राय जोंहा क्रिकेट बयआ मा होनखो जोङो गुड मर्निं क्रिकेट बय लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज क्रिकेट बय ओमफ्राय जिउनाङा जोंहा पारि फै बामनो होनदों खम जारला एयारजों बेरे फुंजानि बामनो ओंखारखायो आरो न' ओमफ्राय धनुआ जोंहा हायनास्रि सना बिखा सिखारबायना नों होनदों हायनास्रि आगैया मालाय ओंखाम ओंख्रि संबाय दंनो ओमफ्राय जोंहा जिउनां आगैया मा होनखो ए आंना नामा गाज्रिसो जाबाय होनबा होनदों मोजां मा नाम लायो आयु होनना बुंदो आरोहाय गाज्रिथ' नङा मोजाङानो क्रिकेट बॉय जोंहा मैं मुंबई बोल रहे अच्छा मुंबई से हो आप आई एम फ्रॉम मुंबई बोल रहा है ठीक है भाई मुंबई से आ रहा है मेरे लाइफ में थैंक यू हाँ
व्हाट लैंग्वेज बोल रहा है हमारा लैंग्वेज बोडो है बोडो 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 है क्रिकेट बॉय आप कौन सी लैंग्वेज भाषा बोलते हैं लैंग्वेज बात करते हैं क्रिकेट बॉय ओमफ्राय जिउ नाङा गैया आंनि नामा खोनाब्लानो सिखो मोनलायथारो खोमा जालाय आयौ खम जारला ओमफ्राय जोंहा धनाव मा होनखो परी डार्लिंग तुम कैसे हो बोले बिल्कुल ठीक हूँ मैं दोनों कलीजा आप कैसे हो क्रिकेट ने क्या बोला वाओ बोडो बोल रहा यस यस क्रिकेट बॉय बोडो लैंग्वेज है हमारा ओमफ्राय जोंना खदा लागे मा होनखो लाइक साबस्क्राइब खालामना होनो थिनदो आब' होनदों सोर सोरजों लोगो गैया आगै नोङा क्रिकेट बॉय प्लीज़ सपोर्ट करो मेरी चैनल को भी और आप एक दूसरे के साथ ज्वाइन हो जाओ आपको ब्लू चाहिए तो बोलो मैं ब्लू दे दूंगी आपको और खोदाल है और जीवनांग है धनु है उन लोगों को भी सपोर्ट कीजिए प्लीज़ क्रिकेट बॉय हिंदी इंग्लिश बोल रहा है आई डोंट नो इंग्लिश जस्ट हिंदी समथिंग ओमफ्राय जोंना जिउनां आगे मा होनखो बिलिरनो गोसो जायो होमबा नों जाखायो आरो जारला जिउनाङा गाजा बिलिरनो गोसो जायोनो ओमफ्राय जोंहा धनुआ मा होनखो मैं भी ठीक हूँ परी डार्लिंग बोल रहा है हाँ ठीक ही होना चाहिए है ना दोनों कलीजा ठीक होना चाहिए रे बाबा ओमफ्राय महर देखाय दे परी डार्लिंग जाखायो आरो ना दाहाय सानजौफुआव लाबावगोन आं महर देखायगोन दे सानजौफुआव एकटायाव क्रिकेट बॉय ने क्या बोला आप क्या बोल रहा हो कुछ भी समझ नहीं आ रहा है बोल रहा है अरे क्रिकेट बॉय सपोर्ट करो बोल रहा है सब्सक्राइब कर दीजिए सबका चैनल पर जाके आपको रिटर्न चाहिए तो आपको रिटर्न मिल जाएगी आप कमेंट छोड़ के आना एक दूसरे के साथ ज्वाइन हो जाओ आपका चैनल है कि नहीं क्रिकेट बॉय ओमफ्राय जोंहा जिउनां आगे मा होनखो मायाव लिरगोन दे नों जाखायो नोंथ' मिथिखायोना आरो नों मिथिखायो मायाव ओमफ्राय जोंहा धनु कलिजाया दानो देखाय दे परी डार्लिं होनना बुंबाय आरोना ओमफ्राय र' आं एदे भितरावसो दं खोमसि जायगायावसो दङ क्रिकेट बॉय ने क्या बोला रिटर्न करो को रिटर्न में प्लीज बोल रहा है हाँ रिटर्न करेगी आपको भी सब एक दूसरे के साथ ज्वाइन हो जाओ कमेंट छोड़ के आना वो दोनों कलीजा है और खोदाल है उन लोगों का वीडियो देख के कमेंट छोड़ के आना आपको भी रिटर्न दे देगी बाद में समझ आया क्या नहीं क्रिकेट बॉय मेरे साथ तो ज्वाइन है ना क्रिकेट बॉय आप मैं देखा था आपकी वीडियो जिउना जोंहा दे खिथा मायाव खिथाया मा ओमफ्राय जोंहा धनु कलिजाया मा होनखो 6 लाइक डान होबाय दे परी डार्लिं होनदो थेंक इउ हाय थेंक इउ दासो 6ल' जादों आरोना लाइकआनो गैथारा ओमफ्राय जोंहा क्रिकेट बॉय ने क्या बोला अच्छा समझ आया बोल रहे अच्छा समझ आ गया है ना क्रिकेट बॉय चाय नाश्ता हो गया आपके क्रिकेट बॉय ओमफ्राय जोंहा धनु कलिजा आगे मा होनखो
हायनास्रि खारबाय नामा होनदों खारबायदां जोंहा हायना ओंखाम ओंख्रि संनो होनदोंमोन दा बायनायाव आरो बेस्थ' जायोना एसे हिनजाव मानसिफोरा आंना एसे मावखांना लाबाय र' ओमफ्राय WW होनबाय आरोना जोंना जिउनङा र'दै आं ओंखारबाय होनदो आरोना दे खामानि दंबा जेबो नङा दे आगै ओमफ्राय खदाल लागाया जोंहा मा होनखो जिउनां साबस्क्राइब खालामना होदो होनदों ओं दे बेजोंबो खालामना होलां दे आगै जिउनांजों खदाल आगैखौ थांबाय नामा ब्लुनि रं खालामनानै होलांदो दे ओंखारलांनायनि लांनाय अननानै आगै बे जिउनाङा इदिसोना कौन है प्लीज कमेंट करिए कमेंट प्लीज लॉन्ग कमेंट कर दीजिए प्लीज गाइस कमेन्टआ माने श' जादोंना जायाखै आंनाव बिसालागै सफैबाय जोंहा गुड मर्निं आब' होनदों मर्निं आगै मा खालामदों थांबाय नामा नोङो गुवाहाटीनिफ्राय बिसालागै बांद्राय गोबाव होआ आङो ओमफ्राय दाहाय सानजौफुआव फैफिनगोन आरोना सम मोनबा ओमफ्राय जोंहा बिसालागैया साहा लोंबाय नामा आब' होनदों लोङाखै आगै आङो गुमैनो लोंहोनानै हरबाय 6:30 लोंबाय 7 थांबाय ओमफ्राय गाबोनसो थांगोन आब' होनदों गाबोनसो माबाफोर खामानियाव थांदोंना आगै मैया आं सोंहरनायनि जायासै लाइक दे होनदो थेंक इउ आगै बिसाल नों लोंबाय होनबा बिसाल आगै साहा लोंबाय ब्रेकफास्ट खालामबाय ना क्रिकेट बॉय ने क्या बोला हमारा हाँ जी ब्रेकफास्ट हो गया बोल रहे अच्छा ब्रेकफास्ट हो गया आपकी अभी क्या कर रहे हैं क्रिकेट बॉय ओमफ्राय बिसालागैया दिनै थंलायाव थांगोन आब' लाहाना होनदो थंलायाव दे हाबलां दे आगै दे ओरै फैनाय आरोना मा बेसे गोजानखाय आरो गुवाहाटीनिफ्राय बारा गोजान नङाना नङाबाथ' फैनो मोनगोनाथ' बिराद गोजाननि खोथा नालाय गोजानबो नालाय लामायाना ओमफ्राय क्रिकेट बॉय ने क्या बोला अभी सो रहा है ओ अभी सो रहा हूँ कितने बजे उठेगे क्रिकेट बॉय ओमफ्राय जोंहा आगैया मा होनखो आंबो लोङाखै आब' दैल' लोंखांबाय होनदो आरोना आंबो दैल' लोंबाय आं जेबो जाया मालाबाल'सो जायो आरोना फुङाव आङो मालाबा गोसो जाबाल'सो ओमफ्राय गैया फुंनिफ्राय जेबो जाया 11:30सिमसो आं जेबो जाया आरोना थाबाय थायो आं बिदिनो ओमफ्राय जोंहा आब' होनदों बेरायखायाबाना आगै ओमफ्राय हायनास्रि आगैया जोंहा नै आं अनल' दे आब' ओंखाम ओंख्रि संदों होनदो दे सं आगै सं दे जेबो नङा दे सङाबालाय आरो टाइमबो जाबाय नालाय ना 8 जासिगोन जाबायानो हमना ला ओमफ्राय जोंहा धनुकलि जागे जोंहा मा होनखो लोगो जाबाय दे खदाल राजा बेक खालाम दे आंखो होनदों आरो लोगो जाबायनो खदाल आगै धनुकलिजाया दासो फैदों नै भिडिअ नायखांनानै कमेन्ट हरबाय आथिं मिजौजोबदोंलै आंना ओमफ्राय क्रिकेट बॉय ने क्या बोला उठ के फ्रेश सो रहा है बोल रहा है उठ के और वापस सो गया ठीक है क्रिकेट बॉय
क्या करोगे है ना सुबह सुबह थोड़ा सपोर्ट कर दीजिए मेरी को ओमफ्राय बिसाल आगैया भिडिअ आपल'ड होदों नामा बन्दो गैया आगै आं भिडिअखौनो खालामाखै दाहायसो खालामगोन र' मोनसे सम मोनथ'थाराखैनो आं बेस्थ' दंबाय दङ दासान्दि एसे ओमफ्राय क्रिकेट बॉय ने क्या बोला आज कॉलेज ऑफ है इसलिए छो रहा हो बोले अच्छा आज क्या है स्टार्ट है बन है आज कॉलेज ओमफ्राय जोंहा हायनास्रि आगै अन कार्तिक आगैया जोंहा लाइक दोनदो थेंक इउ आगै सौफैनो हानायनि थाखाय आंनि लाइभ स्ट्रिमाव ओमफ्राय कार्तिक आगैया आं थवा दे होनदों आं थवा दे होनदों मा होनखोबा आगै आं थवा दे सना होनबाय आरोना बिसाल आगै अन ओमफ्राय हायना आगैया मा होनखो जोंहा सेन्देल फिथाजों आलु साइकेल बलसो ओंख्रिया धनु कलिजा होनदों सेन्देल फिथाबावसो नामा आगै हायना माखौबा होनो ओइ दैथुन आगैनि मोनसे बारबोबाय जोंहा दैथुन आगैनि गुड मर्निं बाजै होनदों मर्निं आगै दैथुन आगै सरि दे कमेन्टआ बारबोबाय गाज्रि मोननो नाङा सम मोनसे नुस्लाबबोआ मा खालामदों ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया मा होनखो खामानि टाइम जाबाय आंना होनदो ए दे ओमफ्राय अके आब' होनदों जोंहा बिसाल आगैया अन क्रिकेट बॉय ने क्या बोला हाँ बैंड है कॉलेज बोल रहे अच्छा ऑफ है कॉलेज बंद है और कल भी तो छुट्टी है ना क्रिकेट बॉय क्या बोला आपका एक कितना हुआ बोल रहा है अभी मैं बता नहीं सकते भाई हो गया 32 नहीं हो रहा है होने वाला है जोंहा ओमफ्राय कार्तिक आगैया नों फरायनो रोङालै थाथ'वा होनदों ए थाथ'वा होनदों दे आगै दासो बुजिबाय दे फरायनो रोंमारा आङो बिसाल आगै अन जोंहा हायनास्रि आगैया मा होनखो बुजिदोंना बुजियाखै नाम सयाबिन आलु मटर होनदों आब' होनदों आं बुजियाखैमोन आगै दासो बुजिबाय मिनिबाय आरोना हायना आगैया जोंना ओमफ्राय दैथुन आगैया मा होनखो जेबो नङा बाजै आं बिदिनो नेवसि जाखाग्रासोना न' प्रब्लेम जालायो आरो बिराद जारला मा कमेन्टआ बारलांबाथाय बावगारबोयो सोरनिखौबा फरायबोनो मोना गाज्रि मोननो नाङा आरो दे थाबोबाथाय कमेन्ट बिदि नङा दैथुन आगै ओमफ्राय जोंहा धनु कलेजाया मा होनखो मा ओंख्रि आं जाया दे नोंनि ओंख्रि हायना बिखासना होनबाय नै जोंहा क्रिकेट बॉय ने क्या बोला आप हिंदू हो सिस्टर बोला जी बिल्कुल क्रिकेट बॉय आप वीडियो में देखना फिर पता चलेगा आप हिंदू ने क्या लगाते हैं हायनास्रि आगैया जोंहा मा होनखो जायाबा था आरो धनु होनना बुंबाय आरोना ओमफ्राय बिसाल आगै अन जोंहा ओमफ्राय क्रिकेट आगैया मा होनखो आप किधर से हो आसाम बोल रहे हैं जी बिल्कुल मैं तेजपुर से हूँ तेजपुर सुना क्या नहीं आपने क्रिकेट बॉय जोंहा मिस्टार सफैबाय जोंहा लाइक दोनदो थेंक इउ मिस्टार मस्ट वेलकाम बिसाल आगै अन जोंहा होख्लायदो जोंहा मिस्टार गोलाव कमेन्ट जोंहा क'क्राझार होनबायना मिस्टार आगैया ओमफ्राय क्रिकेट बॉय ने सोना था बोल रहा है अच्छा सोना है ना जाने तो नहीं मिला ओमफ्राय जोंहा बिसाल आगै अन धनुआ जोंहा मा होनखो निरामिस ओंख्रिसो सोरबा जायो नामा हायना बिखासना होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टार अन जोंहा ओमफ्राय दैथुन आगैया मा होनखो आं ओंखारबाय दे बाजै गोसोआ एसेबो मोजां नङा आंनि आन्दो ए सम गैया होमबा आगै अरे मा जाखो
दैथुन आगै मानो गोसोआ मोजां नङा जाखो ओमफ्राय जोंहा मिस्टार आगैया अन क्रिकेट बल बॉय ने क्या बोला बिस्नाथ फॉर सारियाली फोराली आया था बोल रहे अच्छा बिस्नाथ गई थी आप मैं कभी भी नहीं गई बिस्नाथ लेकिन हमारे सामने है फिर भी नहीं गया मैंने जोंहा मिस्टार अन मिस्टारा जोंहा मा होनखो आं दासो अच्छा होदोंहाय होनदों आरोना अच्छा होदोंहाय होनना बुंदों मा होनखो मिस्टार अन जोंहा हायनास्रि लाखिनि मिस्टार अन जो हायना क्रिकेट बॉय ने क्या हायनास्रि आगै अन जोंहा ओमफ्राय क्रिकेट बॉय ने क्या बोला हमारा क्रिकेट बॉय ने क्या बोला था और गुजराती गया था काजीरंगा गया था बोल रहे अच्छा काजीरंगा में भी गया आपने घूम के आया है ना और गुवाहाटी बोल रहे गुवाहाटी अच्छा घूम के आया है भाई अच्छा है घूम के आया तो है ना देख के आया कैसा लगा आप आसाम देख के हायनास्रि आगैया जोंहा दे ही दे धनु होनदों आरो दे है दे होनना बिशाल आगैया दैथुन आगैया जोंहा मा होनखो मैया आंखौ सोरबा बिखायाव गुलि गावना आंनि बिखाया रोहो रोहो जुजाइनि अर बादि खामग्लिगासिनो बाजैदों सोर गावखो आगै सोर गावखो आगैनि बिखायाव ओमफ्राय जोंहा अजय सफैबाय जोंहा गुड इभिनिं सिस्टार मा खबर होनदों गुड मर्निं मोजां अजित आंहा मोजां खबरा ओमफ्राय जोंहा मिस्टार अन बिशाल आगैया गल होनदों ओं गल जादोंमोन आगै दहाय ना ओमफ्राय मिस्टार अन जोंहा बिशाल आगै अन ओमफ्राय क्रिकेट बॉय ने हानजी बोल रहे ओइ सानसु सफैबाय जोंहा परि आब' लाइक दोनदो थेंक इउ आब' होननायनि थाखाय मस्ट वेलकाम सानसु आगै बिदिसो जानांगौ दा सेंग्रा मानसिफोरा बेयाव आगै लेंबा मोजां नाङाना आब'खौनो लें बिशाल आगै अन ओमफ्राय क्रिकेटआ जोंहा मा होनखो आसाम नेचुरल बिउटी अच्छा आसाम टू ब्यूटी आगे आंटी डांस और घास काटना है ठीक है जा पानी लिया के नहीं ठीक है ओमफ्राय जोंहा मिस्टार आगै अन बिशाल आगै अन जोंहा जेपि सफैनो हादों थेंक इउ जेपि मस्ट वेलकाम दे गुड मर्निं ओमफ्राय जोंहा बिशाल आगै अन मिस्टार अन जेपिया लाइक दोनदो थेंक इउ स' माच जेपि आगै ओमफ्राय ओइ सानसु जा मिनिबाय आरोना जेपि अन ओमफ्राय जों आगैया होनदों सोरमोनबा आं सिनायला होनदों आरो सोर जाखो गुलि गावग्राया दैथुन आगै जेबो टेनसन दालालै जेबो नङा बेफोरखौ गुलिमार जेबो नङा बेफोर जाखायो ओमफ्राय जेपि अन जोंहा बिशाल आगै अन ओइ सानसु आगैया जोंहा मा होनखो खुसि मोनदों नामा होनदों बिब' लेंनायखाय खुसि मोनदों आंहा रावबो गैखायाना आरो बिब' लेंबा बिबाजै लेंबा बिराद मोजां नाङो रावबो गैया बेखायनो बिब' लेंबा बांसिन साबसिन मोजां नाङो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो गुड मर्निं खन्थाइ लोखि सना मर्निं मिस्टार आगै मर्निं गल जालायबाय थायोना आंना बिशाल आगै अन बिशाल आगै आंनि नामखौ मिथियाखैना बिशाल आगैया खिथायाखैना आङो ओमफ्राय ओइ सानसु आगैया जोंहा मा होनखो मिस्टार अशक खन्थाइसो नामा औ स्पेलिं जाबावाखैसो आरोना एइस दंबावो आरोना केनि खाथियाव टिनि खाथियाव ओमफ्राय जोंहा जेबो नङा बिदिबाबो बिरि लाभार सफैबाय जोंहा हाय हेल' आब' मा खालामदों होनदों दङ आगै मस्ट वेलकाम बेसेबांबा गोबावनि उनाव नोंखौ नोंनि एलबियावबो थांनो मोनथाराखै आङो दामानि बिराद रावनिबो एलबियावनो थांनो समानो जायाखैलै हरावल'सो दसे थांबाय थादों आं सानाव रावनावबो थांनाय जायाखै
मा खबर आगै बिरि ओमफ्राय अजितआ जोंहा मा होनखो अ सरि गुड मर्निं परि फुंनि नास्ता खालामखाबाय नामा होनदों आं नास्ता खालामाखै अजित आं दायो नास्ता खालामाखै डाइरेक्ट जाखागोन दा 11:30 नङाबा 12 नङाबा 12:30सोआव जाखागोन आरोना डाइरेक्टनो ओमफ्राय बिरिया जोंहा आगैया मा होनखो लाइक दोन आब' सना होनदो थेंक इउ आगै सना गोजोननाय थाबाय बिसालागै अन जोंहा बिसालागै मा नाम आब' दे खिथा होनना मिनिबाय आरोना ओइलै आंनि मुङा मिसेस खन्थाइ हाज'वारि आरोना आंना दासिमबो सारनेमा सोलायाखै आंनि टाइटेला दाबो सोलायाखै ओमफ्राय आदानि गुमैनि टाइटेला जाहैबाय बसुमतारी आरोना ओमफ्राय आंना दासिमबो हाज'वारियैनो दङ ओमफ्राय इसानसो आगैया जोंहा मा होनखो सनि आब' नों आंनि एलबियाव फैयाना होनदो आरो खैथायाव होयो दे खिथा आङो डाटाखौ अफ खालामना दोनोना बिनिफ्राय सोरनिया उनावसो आं डाटा अन खालामबासो गासिबनाबो फैना थाजोबो आरोना नटिफिकेसना ओमफ्राय क्रिकेट बॉल ने क्या बोला क्रिकेट बॉय ने सिस्टर कल मिलते हो अभी मार्केट जाना है बोल रहे ठीक है थैंक यू सो मच मेरी लाइफ स्ट्रीम में थोड़ा मेरे को सपोर्ट करने के लिए क्रिकेट बॉय ओमफ्राय जोंहा अनिराम सफैबाय आई लाभ इउ बाजै होनदों लाभ इउ टु अनिराम आगै मस्ट वेलकाम दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा बिरि आगैया मोजां आब' होनदों दे मोजाङैनो थानांगौ ओमफ्राय मिस्टारा जा मिनिबाय आरोना केक्ला काक्ला होनलायनाय बिसालागै जोंहा अन ओमफ्राय संगि सफैबाय जोंहा लाइक बार होनदों आरोना 12 जाबाय आरोना थेंक इउ संगि बिमा जोंहा गुड मर्निं सिखारबाय नामा बिमा क्रिकेट बॉय ने क्या बोला बाय सिस्टर बोल रहे बाय बाय क्रिकेट बॉय बाय कल आना हाँ और ऐसे ही मेरे को सपोर्ट करते रहो बाय ओमफ्राय जोंहा अन संगिया ओमफ्राय जोंहा क्रिकेट अन ओमफ्राय संगि सना अन ओमफ्राय जोंहा बिरि आगैया होनदों दासान्दि बिजियाव दं आं होनदों बिजियाव दंथ'योना आगै ओमफ्राय संगि अन जोंहा ओमफ्राय बिसालागै आदसा होनबाय आरोना ओमफ्राय मिस्टारा जोंहा खन्थाइ होनना लाभ हरबाय थेंक इउ दे लाभ हरनायनि थाखाय मिस्टार आगै संगि अन जोंहा ओइ सानसुआ मा होनखो आंनि टाइटेलसो माथो नोंना होनदों आरोना नोंनाबो हाज'वारि ना इसागै संगि अन बिसालागै अन जोंहा संगि अन इसानसआ जोंहा गुड मर्निं आब' संगि होनदों ओमफ्राय संगि अन जोंहा अजितआ नायखोमाबाय आरोना हाय खाफाल जाबाय आरो ओमफ्राय जोंहा संगिया मा जोंहा सानसु आगै मर्निं होनबाय बिनिया ओमफ्राय जोंहा बिसालागै हेल' बिराबार ब्र जोंहा बाय खोमा न' बिराद जारलालै आंना नेटवर्कनिनो बिराद प्रब्लेम गल होनदों आरोना जोंना संगि सोनाया गल होनबाय ओमफ्राय संगि अन जोंहा ओमफ्राय लाइक दोनबाय आरोना अनिराम आगैया थेंक इउ स' माच अनिराम आगै आंना बिदि गलनि थाखायनो आङो न' सिङाव थानोनो बायो बाहेरावबो बिदिनो आयौ मासि नेटनि प्रब्लेमबा बारा गोबाव होआ दे दसे होबावनानै दोनसै ओमफ्राय दा 1थासोआव सम मोनबा होसिगोन आङो ओमफ्राय जोंहा इमि हाय गुड मर्निं बोल रहे लव बेजाय थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम एमि आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायनानै लाबाय दे लाइक होआखैबा लाइक होदो दे आगै प्लिज गुजुनानैनो जिहय जाखादोंहाय आं हरसे बिरि आगैयाबो लाब हरबाय बहा दं बिरि आगै नोङो दामानि लाइक दोनदो थैंक यू सो मच एमी थैंक यू सो मच कैसे हो एमी सिस्टर कहाँ से हो प्लीज़ बता दीजिए मेरे को भी थोड़ा बिसालागै अन जोंहा गल जादों नामा बिसालागै खिथालाय दायो संगि अन जोंहा बिरि आगैया औ नंगौनो न'आवनो दं होनदों आरोना न'आवनो दं आगै माला फैगोन होनबा बाहेरायाव फैथ'ला
ओमफ्राय जोंहा सोंगि अन जोंहा अनिरा मागिया बाजै थगायबायना नों आंखौ होनदों मामोनथाय आगै बावगारबायना आं सोंगि जोंहा अन ओमफ्राय मिस्टार जोंहा अन बिसाल आगैया जोंहा मा होनखो दा जायाखै आब' होनदों दायो जाथ'वाखै आरो न' सोंगि अन बिसाल अन जोंहा दे बिदिनो गोलाव कमेन्टल' होबाबो जागोन दे जेबो लिराबाबो बिसाल आगैया जोंहा बिरि लाबार जोंहा आगैया थांलालै आब' होनदो दे न'आवनो मावना जादोलै आगै बाहेराव फैयाबा सोंगि बिमा दिनै फुङाव होआखै नामा नुवासै आं दिनै गुजुनायानो हामनो रोङाखै आंना दाबो बिसालागै अन अजित मा खालामदों साहा लोंबायना लोङाखै नोंहा बिरिया जोंहा मा होनखो बाहेराव गुन्दै गैला आब' होनदों आरोना मावनो रोंबा आसामावबो मेरला न' आगै बेनोल' आरोना फैसा थाखा थाया जोंना आसामाव मावनाया फिसा फिला दिनैनो मावनाय दिनैनो बाहायनाय ओमफ्राय जोंहा मिस्टार आगै अन ओमफ्राय मिलन आगै सफैबाय जोंहा मस्ट वेलकाम दे आगै लाइक दोनदो थेंक इउ मिलन आगै ओमफ्राय नोंनियाव मानो बिदि जाखोथाय आंनि कमेन्ट रावबो नुवालायहाय हरो आरोना आं कमेन्ट इमान दाखालिबो जि गोलाव कमेन्ट हरबाय थाबाय गैथारा रावबो नुवा लाइक होनानै अनल' दोननानै होबाय थाबाय आङो बिरि आगैया होनदों आरोना मिस्टार आगै अन जोंहा अनिराम आगैया जोंहा मा होनखो बाजै सिरि बिरि सोबो नामा ब्रा नोंलाय माथो गुजुबाय दं होनदों मैयानिफ्राय दाखालिनिफ्राय एसे गुजुबाय दं ओमफ्राय दहाय फुङाव बांसिन गुजुनायमोन गुजुबाय दंथ' आरो मुलि जायाखैनो आङो र' दाहायफोर नायनो मुलियाबो जोब्बाय ओमफ्राय बिसाल आगैया आब' आं ओंखारथ'नोसै होनदो दे आगै दे जेबो नङा दे बिसाल आगै नोंहा आरो बेलेगावसो दङ जेबो नङा दे आगै दे थां दे ओमफ्राय मिलन आगैया गुड मर्निं होनदों मर्निं आगै मर्निं बिरिया जोंहा मा होनखो बाहेरनि फैसा नांला होनना मिनिबाय आरोना बिराद गोबाव बोसोर थानानै थांबाय खोमा गावहा ओंखायनो बाबाय बागोनथ' आरो बाहेरायाव थानाया जों थानायावबा खिन्थु बिराद मोजां दे गामि बायदिसो नालाय मिस्टारा जोंहा मा होनखो आगैल' होनो थानो बाबाय आं होनला दे होमबा मिस्टार सना होनसिगोन आं दे सोंगि अन जोंहा मिलन आगै अन बिसाल आगैया बाय आब' सना होनदो बाय आगै बाय दे अनिरामा जोंहा आगैया मा होनखो फुजा नायनो फै बाजै सानैबो होनदों आरो फुजाखौ नायहैथ'ला आगै खालमानसिफोर थांसिगोन नामा र' बैसागुआव नायसिगोन बैसागुआव आसामाव थांनायनि बैसागुआवसो जासिगोन नामा ओमफ्राय जोंहा मिलन आगै अन एम खाम्फा सफैबाय जोंहा गुड मर्निं होनदों एम खाम्फा आगैया मर्निं आगै मस्ट वेलकाम दे आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायनानै लाबाय ओमफ्राय दे सोर लोगो गैलायलाया लोगो जादे सोब लोगो गोनां गोजाखा खोमा रावबो गोदानानो गैया फैयाखै प्रमद आगै सफैबाय जोंहा हेलौ बाजै होनदों हेलौ प्रमद आगै मा खबर साहाफोर लोंबायना मिस्टार सनाया जोंहा मिनिबाय आरोना आगैल' होननायनि दाय जाखायो ओमफ्राय प्रमद आगैया जोंहा पारि बाजै लाइक दोनदो थेंक इउ प्रमद आगै थेंक इउ ओमफ्राय जोंहा बिरि लाबार आगैयानो 6 इयार थादों बाहेराव बेखायनो थांनो बाबाय होनदानोबा 6 बोसोर गाहाम थाबायलाय आरोना फैनो बागोन उनाव फैनो गोसो जालायबा आरो फैदो आरो गोबावजों ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो मै आर'खि करिम ना करेम मय कि करिम न करिम पाबे आसा मयनो
पायासो मय होनदोदां आरोना मय खिन्थु साय नाखाम दय सिस्टार इदि होनदो आरोना खम जारला न अजित साहा लोङा आरोना मा खालामगोन मा खालामा जादोंनो जोंहा अजितआ दे इदिनो सापर्ट खालाम दे अजित गोलाव गोलाव कमेन्ट हरलाय ओमफ्राय जोंहा अनेरा मागाया मा होनखो बाजै नोंना मामोनलाय डिस्ट्रिक्टआ होनदो आंना सनितपुरमोनहाय आगै सनितपुरसो मिलन आगै अन जोंहा प्रमद आगैया मा होनखो अन बाजै होननानै ओमफ्राय एम खाम्फा आगैया जोंहा 17 लाइक दोनदो थेंक इउ खाम्फा आगै ओमफ्राय जोंना मिस्टार सनाया मा होनखो आं बहा दं जाखो होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय खाम्फा सार होनना मिनिबाय नै जोंना मिस्टार सनाया ओइ जारला खम जारला अ न जोंहा ओइ सानसु आगैया खारबाय आरो न मायावबा खारबाय बियो सोरनावबा ओमफ्राय जोंना मिलन आगैयाबो अनिराम आगैया जोंहा मा होनखो आं दं सनितपुरावनो दं ब्रा बाजै होनदो मा गामियाव मा जायगायाव दङ सनितपुर मा जायगायाव दं खिथाहरलाय अनिराम आगै खिथाहरलाय दे होमबासो आं मिथिगोनलाय प्रमद आगै अन मिलन आगै अन जोंहा मिस्टार सना अन गुड मर्निं मिस्टार सार माबोरै दं हो होनना सोंबाय नै जोंहा मिलन आगैया मिस्टारा क'क्राझार होनदों कमेन्टआलाय थाबथाखो ना हरखायाखैसो मिस्टार सनाया जोंहा मा होनखो थैथ'वाखै आं खाम्फासार होनना बुंबाय थैलाबायो नामा सोरबा दानो जेबोआनो जायाखै आधा बोसोरानो जायाखै दा थैनो थैया रावबो मिस्टार सना थैया दानो ओमफ्राय जोंहा खाम्फा आगैया मा होनखो मिस्टार सार अ नंगौना दे होनदो आरो ओमफ्राय मिस्टारा जोंहा मा होनखो रलै आं हाथाय हुदों होनदो ए दे हु दासो हाथाय हुदों आरोना नोङो 8:30 जालायलायनोसै मिस्टार सना अन दं होनदों आरोना दे अन थाबाबो जेबो नङा दे थेंक इउ दे अन थाहरनायनि थाखाय मेरे फुजानि कमेन्ट लं कमेन्ट हरलै आगैमोन सोलाबाबा अन थाबाबो जागोन दे जेबो नङा आंनावसो श' जाफैयाखै नामा 1 घन्टाल' फुरा होनोसै आङो अनिराम आगै खिथाहरदो नों मा खिनियाव दङ मा जायगायाव दङ कमेन्टआनो श' जायासै अनु सफैबाय जोंहा अनु आगैया लाइक होनदो थेंक इउ स' माच अनु आगै मा खबर गुड मर्निं होनदों गुड मर्निं आगै साहाफोर लोंबायना ओंखामफोर जाबाय नामा ओमफ्राय जोंहा खाम्फा आगैया
मिस्टार सार हाथाइखौ दाहुलै बेदर अरनो हायासनो होननानै बुंदों आरोना बेदर अरनो हायानो मिस्टार सना हाथाइखौ दाहु होनना बुंबाय जोंना खाम्फा आगैया ओमफ्राय जोंहा आगै अनुआ मा होनखो हेलौ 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 होनदों ब्लु होलाय होनदों होबाय दे आगै अनु आगैया जोंहा मा होनखो लोंखांबाय 6ता बाजियावनो होनदों 6थायावनो ना आगै फुङावनो सिखारोआलाय गुजुबाय दंहाय बुरिफोरबायदि ओंखामफोर संबाय नामा आगै अनु थाब थाब सङोना जोंना अनेदा मागे खारखो ना माखो गैला जोंहा अनु आगैया मा होनखो एम खाम्फाजों आंजों लोगो जा गोदान चेनेलजों होनदों आरो गोदान चेनेलजोंनो लोगो जानो होदों एम खाम्फा आगै ओमफ्राय मिस्टारा जोंहा सनाया अन ओमफ्राय अनु आगैया फुंनि जाथ'वाखै होनदों एसे फुङाव ओंखाम खहाबा न' आगै आंनाथ' हाबथाराहाय फुङाव एसे उखै हाबनानै थाबासो सानजौफुआव एसे जानो हायो आं नङाबाथ' बिराद खमथार एसे उखैनानै थानानैसो जायो आङो दाहाय 1तासोआव सम मोनबा होफिनसिगोन आङो 1 घन्टासो बिदिनो 1 घन्टा 2 घन्टासो WTआनो गैथारा आंना अनु आगैया जोंहा मा होनखो फुङावबो जाजोबो जोंनिथिं फुङावबो जायोना खायसे जायो उखैना खामानि मावग्रा दंना इमान खामानि मावनो थांनाय जायोना फुङावनो बेखायनो जानांगौ जायो आरोना ओमफ्राय फुंनि जानानैसो खामानि फोरसा मावोना गावबा गाव मिस्टार आगै जोंहा अन ओमफ्राय अनु आगैया आब' आबा ना मा होनखो अबा गामिथिं फुङाव जायाना होनदों खायसे गामिनिया जाया ओमफ्राय एम खाम्फा आगैया जोंहा अनु अके जागोन दे होनना बुंबाय नै ओमफ्राय जोंहा मिलन आगै अन ओमफ्राय अनु आगैया एम खाम्फा नोंखौ साब खालामबाय आं होनदों दाहाय बेक हरफिनदो भिडिअ लं नायनानै गावजों गाव नायलायलायाबा गुबुना नायखायाहाय बर'जों बर' नायाबा ओमफ्राय नै परि सिस्टार आं डिउटियाव थांनो रेडि जानोसै होनदों दे मिस्टार सना दानिया सिस्टारसो जालायबाय हा मिस्टार सना ओमफ्राय नामखौ मिथिना ओमफ्राय जोंहा अनु आगैया मा होनखो गुबुना नायखाया दाना नायखाया आगै नायखाया ओरैनो Incoming call from Aon Sambari identified by Truecaller. दसे नायनानै ओरैनो डाइरेक्ट कमेन्ट हरबा हरबायसै नङाबाथ' गैला आरोना फन फैलाबाय दंलै आंनाव बिनानावनि फन फैदों ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो बायो दै समाव आं बिराद बानाय मोनो दै बायोलै समाव दाना ओंखाम ओंख्रि गेलेलायनायखौ दाबो बावनो हाया खैथा थाखोमालायनाय बोसोरे मा होनखो बोदांबो रोंलाहां अजित नों मा गोलाव खनसेनो ज' लिरना हरखो रोंलां ओमफ्राय जोंना मिस्टार सनाया मा होनखो आं नोंखौ होनाखै
नोंसाजोखौ सिस्टार होनदों अ दे सरि दे मिथियैनि थाखाय गाज्रि दामोन ओमफ्राय जोंहा अनु आगै अन जोंहा कसम बिमा सफैबाय ओइ बिमा दिनैसो नुसनबायहाय जेबो नङा बिमा जेबो नङा सब समाय अबावथो टाइम मोननो देलाय जेबो नङा दे इदिनो मालाबा नुसनबा फैदो नुसनाबा गैला आरोना बिमा जेबो नङा गाज्रि मोना ओमफ्राय जोंहा खोसोम माबा आगैया जोंहा मा होनखो खाम्फा आगैया अनु बाजै साब खालामबाय दे होनबाय नै ओमफ्राय खोसोमा जोंहा बिमाया मा होनखो लाइक होबाय होनदो थेंक इउ दे बिमा ओमफ्राय खोसोम बिमाया दाबो अनल' थानो हागोन बिमा होनदो जेबो नङा जेबो नङा खामानि जाखायोना दा बायदियाव जोंना हिनजाव मानसिफोरना बयनाबो आंनाबो ओमफ्राय जोंहा खाम्फा आगैया खालामबाय आब' होनदों आरो ओमफ्राय जोंहा खोसोम बिमाया जोंहा अन दं होनदो दे जेबो नङा दे कमेन्ट हरनो हायाबाबो जेबो नङा बिमा जेबो नङा ओमफ्राय जोंहा लथुसाबो सफैबाय लाइकल' सना स्कुलाव पेपार चेकिं दं होनदो दे आब' दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा खाम्फा आगैया कुसुम दे गुड मर्निं होनबाय लोटोस आब'आनो थाथ'दो आगै होनदो जेबो नङा आब' दे थां ओमफ्राय कुसुम बिमाया जोंहा मा होनखो आं खामानि मावदों दे होनदों होनदो दे जेबो नङा दे कमेन्ट हरनो हायाबाबो जेबो नङाहाय बिमा ओमफ्राय जोंहा मिस्टार सनिया गोसो थोनाय गैयाबा लाजागौमोन नोंनानावखौ खन्थाइ दारलिं होनदो आरो मिथिथ'लाहाय गोसो थोनाय दंना गैला माबा नार्सनि माबा खालामखांबाय मालाय सब मावोसै ओमफ्राय जोंहा जोंहा ओमफ्राय खाम्फा आगैया आंहाबो मोनजायाखैलै होनदो आरोना उखैबाय नामा खाम्फा आगै अनु बाजै होनना लाब हरबाय नै अनु आगै नोंनो खाम्फा आगैया जोंहा आयंनि फिसाजो बिनानाव दा हरगोन र' आङो एलबि दोनखांनानै ओमफ्राय जोंहा अनु आगैया मा होनखो खाम्फा बेबो नां होनना बुंबाय आरोना भिडिअ हगाराखै नामा खाम्फा आगै ओमफ्राय जोंहा मिस्टार सनाया आंहाबो गोसो थोनाय दंसै ना होनदो आरो गोसो थोनाय दंसै आरो ना गोसो थोनायालाय बयहाबो थाखागोननो आरो सेंग्रा सिख्ला समावलाय बयहाबो थाखायो रावबो खालि थाखाया साथाम साब्रै साबाहालागै थायो मिस्टार ना ओमफ्राय जोंना खाम्फा आगैया ओंलै उखैबाय होनदो आरो मोनजाथाराखै मोनजासिगोनदां दसे उनाव 9टासोआव ना खाम्फा आगै ओमफ्राय जोंहा अनु आगै अनु आगै भिडिअ हगाराखै नामा नायबाय खोमाहाय आंना नायबाबो बावगारलायलाङो खाम्फा आगैया जोंहा औ बाजै लोखि होननानै नै लाब हरबाय दे सोर सोलाबो कमेन्ट हरदो सोलाबिया थादो अन थादो जेबो नङा अनु आगैया जोंहा नै खाम्फा सना नोंखौ नुथारला माथो होननानै सोंबाय नै खाम्फा आगै खम हगारोसै दाना बियो भिडिअखौनो हगारथाराखै खोमाहाय कसम बिमा जोंहा जेबो नङाहाय बिमा नों कमेन्ट हरनो हायाबाबो जेबो नङा खाम्फा आगैया जोंहा मा होनखो आब' गैयालै आं भिडिअ हगाराखै नों हगारथाराखै नुवाखै नङाबा नायखायो बावगारो आरोना आंना नायखांबाबो सम मोनसे आंना ओमफ्राय सोरनावबा कमेन्ट थाङाखैना ओमफ्राय जोंहा मिस्टार सनाया मा होनखो जोंहा खन्थाइ दे जोंहा सानैजों बिलोगो खानोसै होनना नों जाबाय सेंग्रा आं जाबाय बुरि बोरै बिलोगो खागोन हा मिस्टार सना
बाजै लें आंखौ बाजै अनुआ जोंहा अनु आगैया जोंहा आं थांथ'नोसै दे होनदों दे जेबो नङा दे अनु आगै दे थां दे ओमफ्राय जोंहा मिस्टार एम खाम्फा आगैया मा होनखो अनु बाजै लोखि उंलै आं बाबाय आरो मेंबाय होनदों आरोना माबा जाबायदां माथो ना खाम्फा आगै नोंना मन' जाखांखाबायदां माथो भिडिअ हगारबाय थादोब्रा मालाबा सप्तासेयाव खनसेबाबो आंबो सेंग्रा नङालै खन्थाइ जाखायो आरो सेंग्रा नङा आरो लाजियो आं सेंग्रा मानसिफोरजों बिलोगो खानो सिख्लाबा बेलेग खम जारला ओमफ्राय जोंना खाम्फा आगैया आंलाय मा लेंनांगौ हो होनदों आरो लें दे आगै नोंनि गोसो बायदि लें नों आब'बो लेंजागोन ओमफ्राय बाजैबो लेंजागोन आरो ना खिन्थु उन्दैयाव आंखौ मालाबाबो दादोन आरो ना उन्दैयाव ओमफ्राय जायाखै होनदों आरोना जाथ'वाखै मन' आंना गैथारा माथो WTO आयु जेबोआनो जायाखै कुसुम बिमा गैथारा आंना मिनिथावनासो खिथानो लासिंसिंसो एलबिखौनो होथारनाय जायाना आङो ओमफ्राय जोंहा अनु बाजै र' होनबाय थांबाय खोमाहाय जोंहा अनु आगैया ओमफ्राय जोंहा मिस्टार सनाया मा होनखो आंहा हालेवग्रा मासे दंसै होनदो दङ दे हालेवग्रा फिसाला दं आरो न' दे खै बोसोर जाखो मिस्टार ओमफ्राय जोंहा अनु आगै दङ नै खाम्फा लोगो नागिरदों आं बेजों दासान्दि होनदों आरो बेजों दासान्दि आरो ना लोगो नागिरबाय दं आरो ना जोंहा अनु आगैया अनु नार्जारिजों ओमफ्राय जोंहा खाम्फा आगैया दे आं बाजै लोखि लेंबाय होनदो दे बाजैखौनो लें दे आगै ओमफ्राय जोंहा मिस्टारा जोंहा मा होनखो आंना WTआ 200ल' होनदो बिसिम जाबायानो नोंना आंनाथ' गैथारबावासो माथो मिस्टार आगै खै मास जाखोथाय मिस्टार नोंना आंना दायो नै 5 मास सोलिबाय दङ खुलिनाया ओमफ्राय जोंना 5.1 इयार्स जाबाय होनदों आरो ना 5.1 मास आरो ना जियानो इयार्स जाबाय होनदों दे स्कुल होबायानो दां होनबा ओमफ्राय जोंहा एम खाम्फा आगैया अनु बाजै लोखि होनदों ओमफ्राय एम खाम्फा आगैया मिस्टार सार होनना बुंबाय आरो ना दिल खेले और जीने को क्या चाहिए दिल खेले और जीने को क्या चाहिए जोंना मिस्टारा सनाया मा होनखो एम सार होनना हरखेबाय नै ओमफ्राय जोंना खाम्फा आगैया आं बाबावलै एलबि गिदिंनो होनदों आरो ना बाबाया आरो न' आगै गिदिं बाबाय आरो न' नै जि बुरजा दंखायो नटिफिकेसन सफैनानै दङ दाहायसो नायजोबसिगोन आङो सोरनि भिडिअ सानसुनिबो सफैनानै दङ मिस्टार सार मा जाखो हो होननानै सोंबाय नै जोंना खाम्फाया बाजै बाबायनो आरो होनदों आरो ना बागोनथ' आरो सिगांनिफ्राय गिदिंबाय बहुद गिदिंबाय आरो ना बानाय मोनगोनथ' आरो WT फोराबो जायाबा बानाय मोनोना मन' जागौनो हानायबालाय मोजांमोन आरोना गुबुनखौबो सापर्ट खालामहैनो हायो गोदानखौ मिस्टार सनिया थांबाय नामा जोंहा सिरि जाबाय माथो
हायनास्रि आगैया जोंहा अन मोनबायना मोनाखै हायनास्रि आगै ओमफ्राय मिस्टार सनाया जोंहा गैला फावसायना थानोसै दासो दाउजो फिनो नागिरदों आं दारै आयौ मासि जारला दे फि नांखागौना आरो दाउजोखौबो ओमफ्राय जोंहा एम खाम्फा बाजै मेंबाय बेरायना होनदों आरो मेंगोनथ' आरो ओमफ्राय मिस्टार खाम्फा आगैया नै हायनास्रि गुड मर्निं होनबाय हायनास्रि आगैया अन दङमोन अन दङ हायनास्रि आगैया मिस्टार इन्सटाग्रामफोर दंबा फल' खालाम दे एम खाम्फा हायनास्रि आगै फल' खालामलाबायहाय आंना बे पारि बसुमतारियानो नामा लिंक माबा डिसक्रिपसनावबो होनाय जादोंना जायाखै होदोंमोन खोमाहाय नै दाखालिनि ओइ सर्ट भिडिअफोराव बेयाव थांबानो मोनगोन आं दाखालिसो खुलिदों आं रोंबावासो खुलिनो आदायासो खुलिना होबावदों इतना ही दूर था तेरे पास मेरा होंगे जिंदगी पर माबा दोननोसै खोमा आङो 1 घन्टा जासिगोन ग्रोबनो आगैमोन दसेल' माबानानै दोननोसै आङो ओमफ्राय जोंहा मिस्टार आगैया सनाया आगै होनफ्लांदे सरि मिस्टार सना मा होनखो जोंहा एम सार माथो नोंबो फावसायनासो दं हा होनना मिनिबाय आरोना एम खाम्फा आगैया जोंहा मा होनखो हायना थोस दिनैसो नुदों नोंखौ होनना बुंबाय आरो खाम्फा आगैया र' आं दा चेक खालामगोन होनदों आरो ना एसे फल' खालामदे आं गोदानसोना आं रोंबावा आङो बोरैजाय इन्सटाग्राम खुलिनायनि मानायनिफोरखौबो दे सनाफोर बायबाय लादो दे आं दोननोसै दे हायना आगै मिस्टार सना खाम्फा आगै ओमफ्राय जोंहा बिमा अजित दे फरायनि आं ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो अके बाय दे खन्थाइ दार्लिं होनदों बाय मिस्टार सना ओमफ्राय जोंहा अजितआ जोंहा मा होनखो खैमन क्रिसनखो नोंस्रा लायहोलाय बुंनाया नायख'बोरो बावनो हानो आंलाय होनदों आरो ना बै समखौ गोसोखांब्ला आंनि बे गोसोआबो गुरलुक मोनो दानि मुङाव गारनानै गोदोनि मुङाव सोथानफिन नोसो गोसो जाफिनो हायना होनना बुंदों हायनाखौसो होनहरबाय ओमफ्राय जोंना खाम्फा आगैया मिस्टार सार माखौ फावसायखो आंहो होनना मिनिबाय आरो मिस्टारा जोंहा मा होनखो YT आवलै WT आवलै एम सार होनदों आरो ना फावसायबाय होनदों आरो ना एम खाम्फा आगैया जोंहा मा होनखो अके बाजै लोखि बाय गुड बाय होनदों बाय आगै बाय मिस्टार सार होनना बुंबाय नै ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया बाय दे बाय होनबाय अल बाय होननानै ओमफ्राय जोंहा अजितआ नायखोमाबायना फारि होननानै मिनिबाय आरो दे अजित आगै बाय ओमफ्राय जोंहा खाम्फा आगै बाय मिस्टार सना बाय दे अल फ्रेन्ड गासैखौबो बाय दे दोनसै दाहाय बेलासि लोगो मोनफिनगोन आं दाहाय 1टासोनिफ्राय होफिनगोन दे एलबिखौ दे आं दोनथ'नोसै सनाफोर दे